बोसोन बिजाबनि 15 बालाबनि 1 सिरावहाय जोंखौ बुंदों, गुरैयै बुंफिननाया रागखौ जिमाय होयो, आन्थाय गोरायै बुंनाया फोजोंसिनो। बे गाहाम बाथ्रानि गेजेरजों जोंखौ बेखौनो बुजायनो लुबैदों, जों जुदि मानसिनि जिउआव राग जोंनाया दङ होननानै आंनि सायाव सोरबा राग जोंदोंब्ला आङो बिनि सायाव आरोबाव राग जोंफिनोब्ला बे जोंखौहाय राग फोजोंसिननायनि लामायाव लाबोयो होनना बुंदों। मानोना रागा जों सदबनो नाजायोब्ला बियो आरो बांसिन रागासो जायो। बे इसोरनि गाहाम बाथ्रानि गेजेरजों जों बेखौनो सोलोंनो हायो। जों मानसि जानायखाय माब्लाबा समाव जोङो नांलायनो हागौ, बोराबलायनो हागौ। बे नांलायनायाव जुदि जोङो गुरैयै सोरबाया बुङोब्ला बे रागखौ जिमाय होनो हायो होनना बुंदों। नङाब्ला जुदि जोङो सोरनिबा राग जोंनायाव आरो गोरायै बुङोब्ला बे जोंनि रागखौ बांसिन खालामो होनना बुंदों। बेनिखायनो जायनोखि रागनि सायाव आरोबाव बेखौ फेजेननो थाखाय गोरासिन राव बुङो, अब्लाना जोङो जोंबाय थानाय अराव थाव लुनानै होनाय बायदि बेयो बांसिन रागा जोङो होनना बुंदों। बेनिखायनो बे बाइबेल सिरिनि गेजेरजोंहाय जों बेखौनो सोलोंनो हायो जाहैबाय, सोरबाया राग जोंब्लाबो जोङो बिनि फिननायखौहाय गुरैयै होनो नाजानांगौ। नङाब्ला जों जुदि बिनि रागायाव आरोबाव गोरायै बुंसिनोब्ला बियो आरोबाव बांसिन राग जोंनायनि लामायाव लाबोयो होनना बुंदों। इसोरा बे गुसुं रावनि सायाव थानानै जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामदों। आमेन।